खुलुमबाय बड'लेण्ड साबजेक्टआव बयखौबो बरायबाय रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ सनितपुर जिल्लानि सानै बर'नि फिसाया सनानि मेडेल देरहानो हादों। नगावनि रहायाव खुंजानाय सेथि अल आसाम इनभिटेशनेल पावार लिफ्टिं कम्पिटिशन 2023 आव सानै बर'नि फिसाया सनानि मेडेल देरहादों। सनितपुर जिल्लानि मुकुट बर'आ 120 केजि केटेगरियाव सनानि मेडेल देरहादों। बे जिल्लानिनो फुजा सरगियारिया 63 केजि केटेगरियाव सनानि मेडेलखौ देरहानो हायो। मैया सनापुर रेभिनिउ सार्केलनि लाटमंडल राजेश रयखौ घुस लानायनि दायाव एन्टि कराप्सननि हानजाया हमनायनि उनाव दिनै फिन सासे लाटमंडलखौ रां घुस लाबाय थानाय समावनो एन्टि कराप्सननि हानजाया हमो। कलियाबर रेभिनिउ सार्केल अफिसनि लाटमंडल प्रान्जल बराया सासे सुबुंनिफ्राय हा फाननो गनायथि लानायनि मुङाव घुस लानाय समावनो एन्टि कराप्सननि हानजाजों हमजायो। आसामनि नगाव जिल्लानि बाटाद्राबा ओनसोलाव जिनाहारि खालामनो नाजानायाव आइजोआ हौवानि प्राइभेट पार्टखौ गोबौ सुरिजों दानो। बे जाथाया जादों नगाव जिल्ला बाटाद्राबा ओनसोलनि कदमनि पथार गामियाव। मिथिनो मोननाय बादिब्ला सासे आइजोआ न'आव हारसिं थाबाय थानाय समावनो सासे लंपटा रावबो गैयैनि खाबु लानानै आइजोनि न'आव हाबो आरो आइजोखौ जिनाहारि खालामनो नाजायो। आइजोआ लंपटनिफ्राय गावखौ बासायनो थाखाय गोबौ सुरिजों लंपटनि आथोनखौ हास'यो। बिनि उनाव आइजोआ पुलिस थानायाव थांनानै कमप्लेन फाइल खालामो। जखम जानाय लंपटखौ नगाव सिभिल हस्पिटालाव थिसननाय जायो। 2023 मायथाइनि मेट्रिक आनजादा दिनैनिफ्राय जागायबाय। दिनै 2023 मायथाइनि मेट्रिक आनजादनि गिबि सान। दिनै गिबि सानावनो इंराजि आयदानि सोंथि बिलाइया आनजाद सोलिबाय थानाय समावनो ससियेल मिडिया वाट्सएपआव भाइराल जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बरपेटा जिल्लायाव मेट्रिक आनजादनि सोंथि बिलाइया आनजाद जोबनायनि सिगांनो वाट्सएपआव भाइराल जादों। बे ससियेल मिडियायाव सोंथि बिलाइ भाइराल जानायनि खौरांखौ सेबाया थोंजों नेवसिगारदों आरो नंखाय होनना बुंदों। माथि दैमारिनि न'आव जानाय इनकाउन्टारनि जाथायखौ संदाननो जाथायसालियाव नुजाथिहैदों सिआइडिनि हानजाया। अमृत फुवानि दैदेननायाव फैनाय साथाम सिआइडिनि हानजाया गिबियावनो रौता थानायाव नुजाथिनायनि उनाव दैफांनि जाथाय थिलि थामहिनबा माथि दैमारिनि न'यंआव नुजाथिना गोबां सम सोंलु सोंला खालामो माथि दैमारिजों लोगोसे खाथि खाला रायजोफोरजों। बिनि उनाव हानजाया अरांनि नथुन फानबारिनि फासनै दैसा सेराव गोथै सहखौ फबनाय जायगासिम नुजाथिहैयो। पुलिसनि गुलियाव थैनाय सुबुंखौ केनाराम बसुमतारी होनना सिनायथिना न'खरनि फोलेरनो समजायना होदोंमोन पुलिसआ। नाथाय बे जाथायाव थैदोंमोन डिम्बेश्वर मोसाहारिया। गोथै सहखौ लाना गोनो गोथो जानायनि उनाव गोथै सहखौ फबनाय जायगानिफ्राय बोखांना गुवाहाटीसिम लांनाय जायो। गासै जाथायनि सायाव गिबि मन्थ्रिया संदाननो बिथोन होनायनि उनाव सिआइडिनि हानजाया बिजिरसंनायखौ जागायो आरो 2 सप्तानि गेजेरावनो संदाननायनि लिरबिदांखौ दाखिल खालामगोन होनना फोरमायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।